नैबे समाव सनाथि मेथाइ खुंनो थांगासिनो दङ खाग्राबारि हिसाबै लोगोसे नोंथाङा जितु एक्जिबिसननि इनचार्ज हिसाबै नैबे समाव एक्जिबिसननि जि खामानि मावनाय दामानि मावनाय बेखौ माबायदि सोलिगासिनो दं? दा जोंहा बेवहाय उदालगुरि जिल्ला सनाथि मेथाइ खुंथाय आरो लोगोसे जोंनि खाग्राबारि दख'रानि 34थि बोसोरारि जथुम्माया बेवहाय जागोन। दा बेवहाय गुबुन गुबुन सेमिनारजों लोगोसे जोंनियाव बेवहाय एक्जिबिसनबो दिन्थिफुंनाय जागोन आरो बे एक्जिबिसननि जा खामानि बे खामानिया जोंहा एकदम गोख्रों भाबै दायो सोलिगासिनो दङ। जोङो जोबोद खम सम मोनदों बे खामानिखौ मावनो थाखाय, थेवब्लाबो जोङो रायजोनि सुजुग माने रायजोनि सुबिदा लानानै बा रायजोफ्रा जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय जा खामानिया दायो गोख्रोङै सोलिगासिनो दङ। आरो बै एक्जिबिसनाव जोङो माखासे जोङो माने दिन्थिफुंनो जों नाजानाय जादों। जेरैबायदि जोङो बै जोंहा मेन स्टेज जों बानायनाय जादों। दा बेवहाय जोङो ओनसोलनि जोंनि जाखांफुनाय माने मेथाइ खनगिरि मोसाखावरि बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो बेवहाय माने जोंहा 18 तारिखनिफ्राय 24 तारिखसिम जागोन। दा बेवहाय जोङो सानफ्रोमबो जोङो मोसाहोगोन बा रोजाबहोनाय जाहैगोन बेवहाय। आरो लोगोसे बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन हारिनि मोसाखावरि बिथांमोना जा बाहागो लागोन, जेरैबायदि गार', नेपालि, राभा, आदिबासि दा बेफोरबायदि माने मोसाखावरिफोरा बेवहाय आरो रोजाबगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। आरो जोंहा अरुणाचल रायजोनिफ्रायबो जा माखासे मोसाखावरि रोजाबगिरि बिथांमोना जोंनियाव बेवहाय बाहागो लाफैगोन। आरो बेवहाय जों दखानिजों सुबिदा खालामनाय जादों। दा बेवहाय जोंहा गुबुन गुबुन रोखोमनि दखानिफोर फैगोन, जिखौ लानानै बिजाब दखान आरो बायदिसिना जोंहा औवानि हेबनाय बेफोरबायदि माने दखानिफोर फैगोन। लोगोसे जोंहा माखासे दिन्थिफुंनो थाखाय फैगोन आरो बेवहाय। सारा जिहेतु नैबे समाव गल्डेन जुबलिया खुंनो थांगासिनो दङ, एक्जिबिसनजों लोगोसे माखासे जि खामानि मावनाय दामानि मावनाय बेफोर माबायदि नैबे समाव? दा बेवहाय थिगानो दङ, खामानिफोरा थिगानो सोलिगासिनो दङ, मोजाङै सोलिगासिनो दङ दायो। हाबाफारि हिसाबै मा थागोन ओरैनो गल्डेन जुबलि हिसाबै? दा गल्डेन जुबलि हिसाबै बेनो जोंहा जों एक्जिबिसननिखौ बुंनो सानदों आं, नङा होमबा? दा एक्जिबिसनाव जा बेखिनियानो जागोन आं बुंनायखिनियानो। आरो बेवहाय जोङो माखासे माने गथ'फोरखौ जों गोजोन होनो हानाय माखासे जोङो माने एसे जों सिनारिजों बानायनाय जादों, जिहेथु जोंहा बेवहाय दिन्थिफुंसालि आरो लोगोसे बेवहाय जोङो बर'नि माने न'खर जों बानायदों। बर'नि दानाय लुनाय जानाय लोंनाय बोरैहाय थायो जायो, दा बेफोरखौ जों दिन्थिनो थाखाय बर'नि न'खर मोनसे बानायनाय जादों आरो जों बेफोरखौ दिन्थिफुंगोन। आरो लोगोसे जोंहा बेयाव मेजिकनि जों बेब'स्थाबो खालामनाय जादों। एसे माने साइन्सनि बुस्थु नालाय बे मेजिकआ, बेखौबो जों दिन्थिनो थाखाय बेवहाय लाहार फाहार खालामनाय जादों आरो। टिकेटनि बेब'स्था खालामनाय जादों, बेसेबांसो दा लानाय जादों? टिकेटखौ जोङो गोबां खालामनाय जायाखै, जिहेथु जोंहा माखासे खरसा दङ। लाइट एन्ड साउन्डखौ लानानै, थिंखौ लानानै माखासे भारा माखासे हाजिरा जा बेबायदि जा होनो गोनां जादों। दा बेनि थाखाय जोङो मिनिमाम जोङो माने 20 थाखा जों रायजोफोरनिफ्राय लानो जों सानदों आरो।